नाङामोन मोनसे खुगा मेथाइ लुक संगित होनना बुङो बेखौ सुबुं मेथाइ बे मेथाइखौ लानानैनो दायो दाङाबाजि जादों बिदि जानायखौ जों गाज्रि मोनदों बे मेथाइखौ जों मोनसे गुवाहाटी अनातार केन्द्रआव मथा मथि आहा गोसो गैया तारिखआ हयथ' 87 निफ्राय 90 भितराव जों मोनसे लाइमोन आफाद प्रग्राम गानायमोन बेहाय बे समाव बे मेथाइखौ लंकेश्वर सार दैमारि सारा आंखौ फोरोंनानै बे मेथाइखौ गायहोनायमोन बेहाय बे समावनो जों नाटकबो खालामनायमोन नाटकनि गेजेरावबो आं मोनसे बर' मेथाइ गायनायमोन गतिके बे मेथाइआ दा थिरे सोर लिरनायखौ आं मिथिया हयथ' बे बेलेग लिरनोबो हागौ खिन्थु माबाफोरा एखे सार लिरनाय आरो धीरेश्वर गायनाय गतिके बेखौ सानदों आं बेखौथ' आं मिथियो जिहेतु लंकेश्वर दैमारि सारा आंखौ बे मेथाइखौ फोरोंनानै लाइमोन आफादा आंखौ गायहोदो बिदिहाय आं लंकेश्वर सार दैमारि सारनिसो बे मेथाइआ नंगौ होनना मिथियो मेथाइखौ सारानो आंखौ लंकेश्वर सार दैमारियानो लांनानै आंखौ फोरोंबाय जिहेतु बे हाइ स्कुलाव जिउनाव आं एसे मेथाइ खननायमोन अनातार केन्द्र आं बेयावहाय गायनायनि सिगां बिमलानि मेथाइ ओंखारग्रोदोंना नोंथाङा खनग्रोदों आंथ' बेखौ गायनाय आंसो गायनायमोन आं बिमला बायद' गायनायखौ आं खोनायाखै आं बिभिन्न प्रग्रामाव आंखौ गायनो हायो अडिअ केसेटबो दङ बे मेथाइआ बे उनाव जानो हागौ बेखौ मिथिया आं खोनाखायो এই কেसेটত তেখেতৰ নিজৰ নাম দিছে কিন্তু লিৰিক্স आं रेडिअ आर्टिस्ट नङा तारमाने आं जास्ट ओरै हाइ स्कुला जिबनाव बे खाथि खाला फांसनफोराव आंखौ गायहोनायमोन लिंनानै आरो आंनि मेथाइखौ बिराद मोजां मोननायमोन खिन्थु बे जिथुनाखि टिउन आंनिया माहाय बेलेग आंनिया माहाय स्पिड जायो मानसिफोरा बिराद सापर्ट खालामो बे मेथाइखौ आरो आं जिखुनु बाथौ धर्म आं बाथौ धर्म लुम्बि बेफोराव बे बहुत गायदों बे मेथाइखौ आं दासो मेथाइ गाननायखौ आं गारदो तारमाने बेथ' नंथारो बिथाङा लिरनानै आंखौ गायहोदो बिथांजोआ खननाय मेथाइ खननाया होमबा बेसेबां सैथो बा बेसेबां असैथो नङा दा जों मिथियो जे जिथुनाखि सुबुं मेथाइ खुगा मेथाइ बयबो गायनो हायो बेहायथ' बुंनो गोनां जेबो गैया हयथ' सोरबा माहाय मोननैसो शब्द सालायनाबो गायनो हायो बेवहायथ' ओरै हेंथा जेबो गैया खिन्थु दा बै बिमला बायद'आबो गायदों बेखौ जाहा बुंनो गोनां जेबो गैया दा नायना ब्रह्म गायदों बिथांखौबो जों जेबो माने गाज्रि बुंनो हाया जिहेतु बयबो गायनो हायो दायो बे समयसाया मानो सोमजिखो बेसो आसल खोथाया बिदि जानाङामोन गावनि गेजेराव बे समयसा जाहाथे बिदि जाया जाहाथे सल्भ जायो जाहाथे बुझापरा जायो बेखौ सानदों आरो आं बेखौ लानानै दाङाबाजि जानाङा बे गावनि गेजेराव एसे हामानो लायो मालाया जोंखौ मिनो आं खावलायदों बिथाङाबो जाहाथे बेखौ कनसिडार खालामनांगौ आरो जाहा बै आनाया ब्रह्मबो बिथांखौ माने कनसिडार खालामनांगौ सानैजों माय बुझापरा जानानै बे समयसाखौ जाहाथे सेफायोब्ला जों बिराद गोजोननाय मोनगोन बिथांमोना आयेननि राहा लागोन होननानै माने गले गले ओंखारबाय थादों ना बेखौथ' आंखौ खोनादों दा बिदि जानाङा आयेननि बेबस्थायाव थांबाथ' एसे माने गाज्रि नुयो गावनि गेजेरावनो नांलाय खमलायखौ जों हास्थायाखै खिन्थु मोनसेल' खोथा बिथांमोना जि बुंदोंबाबो दायो मोनसे बुझापरा प्लेटफर्माव फैनानै बे समयसाखौ सेफायोबा जों बिराद गोजोननाय मोनगोन आरो बेल' आंनि हास्थायनाय